लोगोफोर खुलुमबाय। हेपि निउ इयार, गुड मर्निं केयार मर्निं। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोदान बोसोर जानुवारि दाननि रिपारचेस अफार आरो निउ जयनिं अफारनि सायाव भिडिअ लाबोदों। दा नोंथांमोनहा सिगांनिफ्रायनो कनसालटेन्ट कापआ बे अफारखौ 1 जानुवारिनिफ्राय 23 जानुवारिसिम मोननो हागोन आरो जाय बिथांमोनहा गोदान जयनिं जादों बे बिथांमोनहा 1 जानुवारिनिफ्राय लानानै जानुवारि जोबजासिम एबा जानुवारि एन्डसिम बे रिपारचेस अफारखौ एबा निउ जयनिं अफारखौ नोंथांमोनहा इन्जय खालामनो हागोन एबा मोननो हागोन। दा नायलांदिनि फारियै जोंना मा मा अफार्सफोर दङ। सेथियाव दङ जोंना नोंथांमोनहा जुदि 1000 रांनि जिखुनु प्रडाक्ट पारचेस खालामो अब्ला नोंथांमोनहा 113 रांनि प्रडाक्टखौ 1 रां डिपिआव नोंथांमोनहा मोननो हागोन। दा आं आसा खालामो नोंथांमोनहा 1000 रांनि प्रडाक्ट पारचेस खालामनानै बे रिपारचेस अफारखौ 1 रां डिपिआव इन्जय खालामगोन। दानिया जोंना नैथियाव दङ नोंथांमोनहा जुदि 2000 रांनि जिखुनु प्रडाक्ट पारचेस खालामो अब्ला नोंथांमोनहा 239 रांनि प्रडाक्टखौ 1 रां डिपि प्राइसआव नोंथांमोनहा मोनबोनो हागोन। दा आं आसा खालामो नोंथांमोनहा बे प्रडाक्टनि सायावबो इन्जय खालामगोन। दानिया थामथियाव दङ नोंथांमोनहा जुदि 3000 रांनि जिखुनु प्रडाक्टखौ पारचेस खालामो अब्ला नोंथांमोनहा 270 रांनि प्रडाक्टखौ 1 रां डिपिआव मोननो हागोन एबा 1 रां होनानै नोंथांमोनहा बे 270 रांनि प्रडाक्टखौ नोंथांमोनहा मोनबोनो हागोन 3000 रांनि प्रडाक्ट पारचेस खालामनानै। आं आसा खालामो नोंथांमोनहा बे प्रडाक्टनि सायावबो इन्जय खालामगोन होननानै। दानिया जोंना ब्रैथियाव दं नोंथांमोनहा जुदि 5000 रांनि प्रडाक्ट पारचेस खालामो अब्ला नोंथांमोनहा मोननै प्रडाक्ट फ्रि मोननो हागोन। बे प्रडाक्टफोरानो जाहैबाय अइल केलसियाम कमप्लेक्स आरो एसेन्शियेल रेन्जनि हेन्ड एन्ड बडि लसन। बे प्रडाक्टनि प्राइसआ 535 रांनि नोंथांमोनहा बे प्रडाक्टखौ 1 रां डिपि प्राइसआव मोननो हागोन। जुदि नोंथाङा 5000 रांनि प्रडाक्ट पारचेस खालामो अब्ला आं आसा खालामोदि नोंथांमोनहा बे प्रडाक्टनि सायावहाय मोजाङै इन्जय खालामगोन होननानै। दिनै बेखिनि